बाक्सा जिल्ला XNDFB वेलफेयार एसोसिएशननि गोनांथार सावरायमेल। बे सावरायमेलाव बारगौ NDFB वेलफेयार एसोसिएशननि मोनसे गोख्रों थिरांथा। बे थिरांथायानो जाबाय फैगौ सेप्तेम्बराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव 22 नं दारांगासुलि बियाबाव बारगौ NDFB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय अन्जन बर'खौ बिजाथि फसंनायनि थांखि। अन्जन बर'आ बिजाथि महरै गसङोब्ला 100% मदद होनानै देरहासार खालामगोनखौ रोखायै फोरमायदों बाक्सा जिल्ला XNDFB वेलफेयार एसोसिएशना। फैगौ BTC बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै 22 नं दारांगाजुलि बियाबाव बारगौ NDFB अन्जन बर'खौ UPPL दोलोनि बिजाथि महरै सायख'नो थाखाय बाक्सा जिल्ला XNDFB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय खावलायदों BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ। बाक्सा डिस्ट्रिक्ट XNDFB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय नोंथांमोननि ससियेल मिडियानि जोहै जों बेखौनो बुंनो सानदोंदि फैबाय थानाय BTC इलेक्सनखौ लानानै जों बाक्सा डिस्ट्रिक्ट XNDFB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जानानै जों बेखौनो बुंनो सानदोंदि फैबाय थानाय BTC इलेक्सनाव जोंनि XNDFB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय UPPLनि दैदेनगिरि आरो BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनिसिम बेखौनो फोरमायहरनो सानदोंदि बाक्सा आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोंनि XNDFB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय बिजाथि मोननो थाखाय जों UPPLनि दैदेनगिरि सारमोन आरो BTRनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम बेखौनो फोरमायनो सानदोंदि फैबाय थानाय इलेक्सनाव तामुलपुर जिल्ला दरंगा समस्तिनिफ्राय जोंनि XNDFB वेलफेयारनि जानानै बिथां अन्जन बर'खौ बिजाथि महरै हास्थायदों आरो बै बिजाथि महरै हास्थायदों मानो होनोब्ला जोंनि XNDFB वेलफेयारनिफ्राय नांगौबायदि केन्डिडेट गैया। बिनि थाखायनो जोङो खायसे खामानि मावनायाव जोंहा उसुबिदा जानानै दं। बिथां अन्जन बर'खौ जों नागिरनायनि जाहोनानो जाहैबाय मानो होनब्ला बिथांजों जोङो एनि टाइम कानेक्सनाव थायो आरो खायसे खामानि मावनायाव जोंहा बिथाङा जुदि टिकेटखौ मोनोब्ला आरो खामानि मावनायाव जोंहा एसे सुबिदा जाहैगोन आरो बिनि थाखायनो जों बाक्सा डिस्ट्रिक्ट वेलफेयार XNDFB वेलफेयार एसोसिएशननि जानानै बेखौनो सारमोननिसिम फोरमायहरो। जों बेखिनिखौनो बुंनो सानोदि जों दा बेवहाय जमा जानायनि जाहोनानो जाहैदों जोङो रायज्लायदों बे गोजौआव दहाय बिथां जिथु बुंलांदोंमोन बे बुंलांनाय बायदिनो जोंहा बिथां अन्जन बर'खौ जोंनि फारसेनिफ्राय बिथांखौ केन्डिडेट महरै दैखांनो नांगौ होननानै जोङो दिनै जोंनि BTCनि EM सार बिथांमोनखौ जों फोरमायहरो प्रमद सारमोनखौ जोङो खावलायहरो बिथांखौनो थारमाने साजाय बानायनांगौ दरंगा जुलिनि 22 नं समस्तिनिफ्राय बिथांखौ केन्डिडेट महरै फसंनांगौ होननानै जों बेखौनो दाबि बेखिनिखौनो बुंबाय आं।